organized by Government Butterfly Metro College, Dotpa. Thank you, Mona Solgari, sir. Ada material pun awak di high secondary bustu general knowledge. Itu kamu pernah? Itu kamu lihat kamu? Besok sana lagi pernah ya? Then you can succeed. Ini exam apa? Kamu harus start kalau kamu harus coaching lagi. Ini apa maaf ya? Kita boleh juga. Games and sports, cultural event, festival. You had all your sports and cultural events in this. दिनैहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कलेजफोरखौ लानानै मोनसे प्रग्राम जेनाखि प्रग्रामा जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इन्टार कलेज मिट होननानै होदों बेवहाय जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय सात्रफोरनो मोनसे प्लेटफर्म नांगौ जेनाखि प्लेटफर्मनि दारै सात्रफ्रा गाव गावनि थाखोमानानै थानाय गाव गावनि सिंनि टेलेन्ट बेखौ फकास खालामनो हायो आरो श' खालामनो हायो आरो जों बुजियो दिनैहाय सात्रफोरनो बेबायदि प्लेटफर्मखौ होनो हायोबा सात्रफ्रा निस्सय गावबा गावनि रोंगौथिखौ बेवहाय देखायनो हागोन आरो बे देखायनायजोंनो लोगोसे दिनै गावनि केरियारखौ बानायनो हागोन जोङो बुजियो मा दिनैहाय जोङो स्पर्ट्सनि एक्टिभिटिसावबो दिनै गोबां सात्रफ्रा गोबां गावबा गाव रोंखुमानानै थायो जाहाथे बेफोरखौ माने फकास खालामनो हायो आरो जेनेबा लिटारेरि सेक्सनाव गोबाङानो खननाय मोसानाय मुसुरनाय अनेक दिगाव गावबा गाव माने एक्सपिरियेन्स थायो बेफोरबायदि एक्सपिरियेन्सखौ नैबे प्लेटफर्मनि दारैहाय जाहाथे बिसोरो फकास खालामनो हायो जों बेखौ माने बुजिनानैहाय बे प्लेटफर्मखौ बिसोरनो जों प्रभाइड खालामनानै होनाय जादों नैबेहाय बेवहाय दिनैहाय डिग्री कलेजखौल' जोङो बेवहाय इनभाइट खालामदों डिग्री कलेज हिसाबै जोंहा बेवहाय टटेल 18टा कलेजेस दंमोन बिनि गेजेराव जों मेक्सिमाम 15टा कलेजआनो बेवहाय बाहागो लादों माखासे कलेजफ्रा बाहागो लादोंबाबो बिसोरो एक्टिभिटिसाव माबा खालामाखै ओरैनो जास्ट बिसोरो बाहागो लाफैदों खिन्थु मेन मेक्सिमाम कलेजआनो बाहागो लाजोबदों गासिबो इभेन्ट्सआवनो कालचारानो जा स्पर्ट्सआनो जा बा लिटारेरियानो जा जोबथा साननि हाबाफारियाव मा हाबाफारि मावफुंखो दिनैहाय जोबथा साननि हाबाफारि बायदियै जोंहा प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनिया जागासिनो दं मेन प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनियावहाय जोंहा दिनै जोंनि आलासि हिसाबै जोङो खाम्फा सार जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ सारजों लोगोसे जोङो दिनै मनज सरगयारि IPS बेखौ लाबोनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनिनो सेन्ट्रेल BSUनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां सुबिदि दङ आरो बेजों लोगोसे जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रिन्सिपाल मेडाम थाबाय आरो गोबां लेक्सारार प्रफेसारफोर थाबाय आरो समाजनि माखासे इन्टेलेक्सुयेल मानसिफोर थाबाय बान्था हिसाबै फरायसाफोरनि गेजेराव माबाफोर बान्था हिसाबै जोङो बिसोरनो सार्टिफिकेट प्लास आरो प्राइज मानि आरो बेजों लोगोसे जों ट्रफि आरो सिल बेफोरखौ होनाय जादों आरो बिसोरखौ इनकारेजमेन्ट खालामनो थाखाय फिउचाराव जाहाथे जोंनि प्रग्रामा जिखुनु फार्स्ट जाजेननाय हिसाबै बांद्राय जाफुंसाराखैब्लाबो जोङो 80%आनो जाफुंसारदों होननानै बुंनो हायो लोगोसे जोङो नेक्स्ट बोसोराव फैबाय थानाय बोसोराव बे प्रग्रामखौ जों जाहाथे कन्टिनिउ लांबाय थागोन बेखौ जों आसा खालामो आरो जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना जेब्लायबो फरायसाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन आरो जों मावबोबाय थादों जेसेबां हायो एसेबां जों समाजनि लोगोसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि सोलोंथायाव जाहाथे डेभेलपमेन्ट जायो बेनि थाखाय जोङो गोबां रिमट एरियायावबो जों कचिं होबोदों बेजों लोगोसे फ्रि मेडिकेल केम्प बेजों लोगोसे जों स्पर्ट्सनि माखासे इभेन्ट्सफोर जों बेखौ बानजायबाय थादों आरो दे